नोंसोरखौ सिबिनो हादरन फावरि मुंख्लंफोर क'क्राझारत য'ত নেকি UPPL দলৰ কোনোবা এজন VCDCৰ চেয়াৰমেনক লৈ গৈ বোলে এজন ছোৱালীয়ে সেক্সুৱেল হেৰেছ কৰিছে বা তাক বলাৎকাৰ কৰিছে তাৰ মানে আজিলৈকে আমি শুনিছিলো যে এজন পুৰুষে মহিলাক বলাৎকাৰ কৰে थरनैसो बेरनाय बोमा आरो गुलिनि थाखायसो बड'लेण्ड एकर्ड जादोंमोन हाथियार लानानै सोमावसारनायखायसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनदों आलारि बाथि सावनो जोहोलाव नोंसोर मुंख्लं जानांबाय MLA आरो MP दैथायहरनानै मोननाय नङा रायजो एबा उदांस्रिनि जुजिनायाव अराय जोंनो नांगोन हाथियार आरो आखा फाखा मिलिटारि ट्रेनिं ओइदिनखालि साबैसे न'खरनो साख्रियाव सोनानै होनो हानाय गावनि खुगाजों फोरमायनो हागोन बेखौ नेनानै दं आरो 14 सेप्टेम्बर NDPनि मुंख्लं सान फालिनो थाखाय बेसेबां प्रमद बर'आ गावनि सरकारनिफ्राय बेसेबां बाजेट हरनो हाखो बेखौ मानो ससियेल मिडियायाव फोरमायनो हायाखै मानो फोरमायनो हायाखै जायफोर एककालीन जायफोर आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय मालाबा समाव आर्मी पुलिसजों बेंजानानै गावनि आगोमा जिउखौ मालाबा समाव ग्रेनेडजों सुइसाइड जानानै थैनाय मालाबा समाव आर्मी पुलिसजों बेंजानानै गावनि सिलाइजों सुइसाइड जानो गोनां जानाय मालाबा समाव गावलायलायनाय समाव आर्मी पुलिसजों थैनो गोनां जानाय मालाबा समाव गुबुन हारिफोरजों होसो होसो बुथार जानाय बेबायदि बिथांमोना हारिनि थाखाय सुथुरनि आखायाव गावनि जिउखौ बर' हारियाबो हारिनि थाखाय मुंख्लं जानो हायो होननानै बुहुमाव दिन्थिलांनो हानाया अराय सम बर' हारिनि थाखाय देरहासारनाय बे देरहासारनायनि गेजेरजोंनो दिनै प्रमद बर'आ दिनै गादियाव दं जायफोर XNDP-फ्रा जायफोर आबसुनि समाव सारनायाव मुंख्लं जानो हानाय जायफोर बिल्टिफोरनि समाव सारनायाव मुंख्लं जानो हानाय बिथांमोननि थाखाय दिनै प्रमद बर'आ गादियाव जिरायनानै दं बिनि थाखायनो 14 सेप्टेम्बर बे सान मुंख्लं सान फालिनायाव प्रमद बर'आ बेसेबां बाजेट हरनो हाखो बेखौ मानो गावनि खुगाजों फोरमायनो हायाखै मानो थाखाय रायजो राजाफोरखौ गावनि खुगाजों मानो थाखाय हांख्रायनो हायाखै आरो साबैसे मुंख्लं न'खरनो साख्रियाव सोनानै होनो हागोन मानो फंसेबो ससियेल मिडियायाव बर'नि निउसफ्राव फोरमायनो हायाखै उदांस्रि हास्थायग्रा मुंख्लंफोर नेवसियाखै नोंसोरखौ दाबो जों नोंसोरनि मुङाव आलारि बाथि सावनो जोहोलाव नोंसोर मुंख्लं जानांबाय
मार्टियास दे 14 सेप्टेम्बराव जोङो खुंनाय जागोन बे 35 बोसोर बे जाबाय आरो बेखौ नखर हादोर सोरजिनायनि सोमावसारनायाव दावहायाव जायफ्रा दुखु दाहा सैबाय आरो गाव गावनि आगोमा थै जिउखौ बावसोमबाय बिसोरखौ अराय सम गोसोखांनो थाखाय आरो बिसोरनिफ्राय थुलुंगा मदद मोननो थाखाय मुंख्लंफोरनि मुङाव आरो रायजो राजाफोरनो बावनानै बेखेवनाय जाबाय दुखु दाहा सहायनानै थै जिउ बावसोमनो गोनां जादों ब्रिटिशनि समनिफ्रायनो बर'फ्रा गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों नांबोबाय नाथाय जेबो मोनाखैसै आरो मोननायबो नङा थरनैसो बेरनाय बमा आरो गुलिनि थाखायसो बड'लेण्ड एकर्ड जादोंमोन हाथियार लानानै सोमावसारनायखायसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ मोनदों रायजो एबा उदांस्रिखौबो गोजोननाय आरो सुबुंखान्थिनि लामाजों माब्लाबाबो मोननाय नङा एमएलए आरो एमपि दैथायहरनानै मोननाय नङा रायजो एबा उदांस्रिनि जुजिनायाव अराय जोंनो नांगोन हाथियार आरो आखा फाखा मिलिटारि ट्रेनिं